खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दोङो। थांनाय 3 आगस्ट 2026 अक्ट'खालि गुजरातनि सुरतआव मोनसे ओरैबायदि जाथाय जायो जाय जाथायखौ गासै गुजरातआवनो मोनसे सिन्तानि बिसय जानानै नुजाफैदों आरो मा बे जाथाया आरो लोगोसे जों बेफोरबायदि जाथायनिफ्राय माबोरै रैखा गोलैनो हागोन बे गासैखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै खोन्थागोन। बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ गोदानै नायदों बा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। मानोना नोंथांमोननि मोनसे साबस्क्राइबानो आंखौबो बे इउटिउबनि जगताव दावगालांनो हेल्प खालामो। फैदो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनि। एक्चुअलि बे जाथायाव स्टार्टिंआवनो मा जायो आरो लास्टहालागै मा जायो बेखौ आं खोब फिसा मोनसे टाइम लानानै नोंथांमोननो आं खोन्थागोन। नाथाय बिनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थागोन जे बेफोरबायदि खामानिनिफ्राय बा बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय नोंथाङाबो नोंथांनि न'खरखौ माबोरै बासायना लाखिनो हागोन बेखौ आं डिटेल्सै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। बे सासे बिमा गाइखेर गिलाससे लानानै गावनि फिसालानि रुमाव गाइखेर लोंहोनो थाखाय थाङोमोन आरो बै फिसालानि बैसोआ अब्ला अनलि 13 बैसोनि सासे गथ' क्लास 7आव फरायबायदोंमोन आरो बे गथ'नि रुमाव दरजा खुलिनानै बिमाया जेब्लानो हाबो लोगो लोगो मोनसे होख्रावनायनि आवाज फैयो आरो बै आवाजाव खाथि खालानि गासै सुबुंफोराबो थांनानै बै न'आव हाबहैयो आरो हाबहैनानै जि नुयो बेखौ नोंथांमोना सानस'नो हाया। बे गथ'आ बिमानिनो फालि गांसे लानानै गोन्नायाव लगायनानै फेनाव लगायना बियो सुइसाइड खालामो। दा बे जाथायनिफ्राय गासै बे एलेकाया सुरतआव गासैबो बिमा बिफाया सिन्ता जादों जे जोङो आसलते जोंनिसो गोरोन्थि ना बे गथ'निसो गोरोन्थि। बे गथ'आ मानि थाखाय बेफोरबायदि मावखो, बे गथ'आ मानो इमान गेदेर मोनसे स्टेप लानो लागा जाखो इमान खम बैसोआवनो। एक्चुअलि मा जादोंमोन, बे बिमा बिफाया गोबाव समनिफ्रायनो गथ'नि आखायाव मबाइल होनानै गावसोर सानैबो सानसे खामानि मावनानै थाहैयोमोन आरो लासै लासै बे गथ'आ कार्टुन नायनायनिफ्राय गेमहालागै बियो डेभेलप जालाङो आरो गेम गेलेग्रा जायोमोन आरो गेमा ओरैबायदि गेलेनाय जालाङो बे गथ'आ ओंखाम दै जेबो नाङा बिनो मबाइल नङाबानो खाथियाव नङाबानो बिहा मोनसे मेन्टेलि मोनसे बेलेग टाइपनि जालाङो आरो बै टाइपनि जालांनाया बिमा बिफानिनो मोनसे गोरोन्थि। आरो बिनि साननै सानथाम सिगांनिफ्राय बे बिमाया खामानिखौ गारदोंमोन आरो बे बिमाया गथ'खौ मबाइलनिफ्राय गोजान खालामबाय थादोंमोन। मबाइल दांबानो रायनाय जादोंमोन, मबाइल दांबानो बिखौ माबा माबि बाथ्रा खोनासंहोयोमोन आरो बिनि उनाव जिखालि बे जाथाया जादों बिखालि बे बिमाया बे मबाइलखौ सेख'नानै ड्रयाराव ताला लगायना दोन्दोंमोन आरो बेखौ खालामनायनि उनाव बे गथ'आ इमान गेदेर मोनसे स्टेप बियो आखायाव लायो आरो जायखौ दिनै बे बिमा बिफाया भुगिनांदों। आरो नोंथांमोननिबो न'खराव बेफोरबायदि फेमिलियाव गथ' गथाय दोङो आरो नोंथांमोनाबो बे गोरोन्थिखौ मावो जे मबाइलखौ होनानै दसे गावनि खामानिखिनिखौ फोजोबस्रांनो थाखाय। नाथाय बे मोनसे ओरैबायदि गेदेर खामानि जे नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ थैनायनि मोनसे लामायाव बा बिराद मोनसे गेदेर सिटुवेसनाव नोंथांनि गथ'खौ खोलैनाय जायो आरो बे गथ'फोरनिफ्राय मबाइलखौ माबोरै गोजानाव लाखिनांगौ आं नोंथांमोननो मोनबा रुल खोन्थागोन। बे मोनबा रुलखौ मिथिनानै लाबा नोंथांमोनाबो नोंथांमोननि गथ'खौ मबाइलनिफ्राय गोजानाव लाखिनो हागोन। बयनाबो गथ'आ स्कुलाव थाङो, स्कुलनिफ्राय फैनानै जिखिनि फ्रि टाइम मोनो जेसेबां हागो चार्ज थाजासिम बा नेट पेक थाजासिम बे गथ'आ मबाइल नायनानै नोंथांनि न'खराव
न'खराव हयथ' नोंथाङाबो नायफायो बा बिबौ बिबैयाबो नायफायो बिदि नायफानानै मबाइलनि नेट पेक जोबजासिम बियो मबाइलावनो एक्टिभ जाना थायो आरो बिनि उनाव बे एसे एला जुदि फरायोबा फरायबाय फरायाबा बिदिनो जायै लोङै उन्दुनानै थायो नाथाय फार्स्टनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि मोनबा रुल बे मोनबा रुलखौ प्रत्येकबो न'खराव मानिना सलायथारनांगोन अब्लासो जोङो दाबायदि जुगाव बे गथ'फोरखौ मबाइलनिफ्राय एसे गोजानाव लाखिनो हागोन मानोना दाबायदि जुगाव ओरैबायदि नङा जे मबाइलनिफ्राय टटेलि गोजानाव लाखिनो बेखौ नोंथाङा भुलावबो साननाङा मबाइल नोंथाङा गथ'नो होनांगोन आरो होथारनांगोनबो बिनि थाखायनो फार्स्ट नाम्बारावनो गथ'फोरखौ गेलेनो हेगारहर स्कुलनिफ्राय जि फैबाय ओंखाम जानानै दुगैयाबा बिखौ बाहेराव आउटडोर गेम जायफोर दोङो जेरै क्रिकेट फुटबल भलिबल खारथिंनाय बेफोरबायदि खेलाफोराव बेस्थ' लाखिनांगो एनि टाइम न' सिङाव थाबाय थाबा जायबाबो सासे मानसिया एन्टारटेनमेन्ट नागिरा आरो एन्टारटेनमेन्टआ जोंनि न'फोराव मा जोङो टिभि नङाबा मबाइल आरो टिभियावथ' आजिखालि बारा एक्टिभ थाया रावबो मानोना टिभिफोरखौ सोर नायलाबायनो खिन्थु मबाइला आखायाव थानाय बुस्थु सिम्पल बुस्थु पकेटाव लानानै बेरायथावनाय बुस्थु आरो बिनि थाखाय मबाइलाव मानसिया बांसिन एट्राक्टिभ जायो आरो बे मबाइलाव गेमफोर सोनानै गेम गेलेनाय मोनसे हुदा जालाङो सेकेन्ड नाम्बाराव गथ'फोरखौ स्किल डेभेलपमेन्टनि किसुमान एक्टिभिटि खालामहोनांगौ जेरै डान्स जेरै आर्ट बेफोरबायदि एक्टिभिटियाव लगायनांगौ जाहाथे बे गथ'आ स्कुलनिफ्राय फैनानै खमसे खम 2 घन्टाबो जुदि बेयो मबाइल दाङागारा थायोबाथाय बेयो मोनसे हुदा जालाङो बिनो आर्ट खालामनो थाखाय गथ'नो न' सिङावनो जुदि नोंथाङा कुनु स्कुलाव होनो हायाबाथाय कालार पेन्सिल जि नांगौ बिनो बायनानै लाबोना होनानै बिखौ बेयाव बेस्थ' खालामना दोन सानफ्रोमबो बिखौ सोलोंहोनांगोन जे नोङो स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम ओंख्रि जानानै नोङो दुगैनानै आरामसे 1 घन्टा बा 2 घन्टा नोङो आर्ट खालामनांगोन 3 नाम्बारावनो जाबाय मबाइलनि सायाव टाइम फिक्स खालामना होनांगोन बे गथ'खौ सोलोंहोनांगोन जे नोङो मबाइलखौ सानफ्रोमबो अनलि 1 घन्टाल' नायनो मोनगोन नोङो बिखौ फुङावनो नायनानै फोजोबो ना हराव नायो जेब्ला नायो 1 घन्टाल' नोंनि आखायाव मबाइल होगोन जोङो बिनि सिगां जोङो नोंनो मबाइल होआ आरो बे टाइमखौबो नों अब्लासो मोनगोन जेब्ला नोङो नोंनि जि इम्पर्टेन्ट खामानिफोरखौ मोजाङै फोजोबस्राङो अब्लासो नोङो बे मबाइलखौ 1 घन्टा दांनो मोनगोन नाम्बार 4आव गथ'फोरखौ फेमिलिजों लोगोसे टाइम स्पेन्ड खालामनो एसे टाइम होनांगोन नोंथाङाबो जफा नोंथाङा बिहाव बिखुनजोजों जफा बा बिमा बिफायाबो लोगोआव जनानै गथ'जों गुबुन गुबुन रायलायनो गोनां बहुद बाथ्रा थायो नोंथांमोना बेफोरखौ रायलाय स्कुलाव दिनै माबोरै जाखो माबोरै मा सोंनाय एग्जामफोरा माबोरै सलायबाय दोङो नोङो माबाफोर टपिक्सखौ लानानै नोंथांमोना दिहुनना होनांगोन जे बे टपिक्सखौ नोङो रोंगोना बे बाथ्राखौ नोङो मिथिगौना जोंनि भारत हादराव दिनै मा सलायबाय दोङो जोंनि प्रधान मन्त्रिया सोर जोंनि इडुकेसन मिनिस्टारा सोर बेफोरखौ सोंनानै नोंथाङा 1-1.5 घन्टा बिखिजाबो नोंथाङा टाइमखौ दिहुननांगोन गथ'जों आरो लास्टआव खोब मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बे इम्पर्टेन्ट बाथ्राया ओरैबायदि जाहैयो जे जोंथ' बयबो नागिरो जे गथ'खौ मोजां जाथों होननानै बा जोङो गथ'खौ रायो बुयो बेफोर जोङो मानि थाखाय जोङो जाहाथे जोंनि गथ'आ मोजां जायो नाथाय बयनिख्रुइ सिगां नोंथाङा मोजां जानांगोन नोंथाङा जुदि बै गथ'नि सिगाङाव मबाइलखौ स्क्रल खालाम खोन्थिबाय थायो नोंथाङानो जुदि मबाइलखौ गारनो हाया अब्ला नोंथांनि फिसालाया बा फिसाजोआ माबोरै मबाइलनिफ्राय गोजानाव थागोन बेनिखायनो लास्टआव आं बे इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बुंदो बयनिख्रुइ सिगां नोंथाङा गथ'आ थानाय समाव मबाइल होरियाव आखाइ दाहो मबाइलखौ बिनि सिगाङाव ओरैबायदि खोन्थि नोंथाङा जेन नोंथाङा मबाइलनि सायाव खुनु इन्टारेस्टआनो गैया अब्लासो बे गथ'आबो सानगोन नङा मबाइलजों जोंहा जेबो लोब्बा गैया मानोना गथ'फोरा गेदेरफोरखौ जाबायदि नुयो बेखौसो गथ'फोरा कपि खालामो नोंथाङा जुदि मबाइल दाङै नोंथाङा खोन्थिगोन अब्ला बे गथ'आबो बे मबाइल दांनाय स्वभाबखौ सोलोंगोन गतिके नोंथांमोना बे गासै रुल्सखौ मानिना सलायबा आसा खालामो आङो नोंथांमोनाबो बे गथ'खौ मबाइलनिफ्राय गोजानाव लाखिनो हागोन भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे रिक्वेस्ट खालामदों आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला
मानोना आं नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदिल' भिडिअ लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गोजोन्थों।